हाय लोगोफोर आंनि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। आं जेन भिडिअ आंनि सायाव लाबोदों नोंथांमोना थान्डेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ आंनि भिडिअखौ। आं भिडिअखौ होयिनि सिगां मोननैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। बे भिडिअनि बुंनो नागिरनायानो जाबाय ओरै जोंनि गेजेराव ओरैबायदि मानसि दङना गणेश फुजा आरोना बेखौनो मा दुर्गा फुजा होननानै मानिदों आरोना सासे सिख्लाया। ओरैबायदि मिडियायावनो गोसारजोब्बाय आरोना। बोरै जागोन बिथांनि मा खर'आव मेलेम गैला नामा बिदि आरोना। मेन्टेल क्रेक जाबाय नामा सोरबा बायदिया बुंदों मेन्टेल क्रेक जाबाय, सोरबा मा फाग्लि जाबाय, सोरबा बुंदों ओरै बायदिसिना बुंदों आरोना। थिग आं बेफोरखौ बाद होथ'बाय। आंनि भिडिअ लाबोनायखौ आं सुरु खालामफिनसै आरोना। आं मानि सायाव जोंनि गेजेराव मा अखा बोथोर एबा मा दै गोनाङाव मा मोसानो थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय बे मोसानो थांनो नागिरनायाव मा सासे मानसिया फैनानै गालिनानै मा जाय हिन्जाव एबा सिख्ला बे मानसिखौ गालिनाया मा जोख्लायनाय जादों आरोना बिनि सायाव। अब्लाथ' भिडिअखौ ससे नायदोनि माबायदि आरोना। लेट्स गो स्टार्ट नाउ। रुको जरा सबर करो। ओ माय गड बोरै गोलैखो हाब्रु। बिथाङा लिमोनला ना फिस्ला बेखौ मोनथियामोन आरोना। मा होनो इन्टारेस्टिं जानानै बिथाङा मबाइल सेरबोबाय थादोंमोन। सेरबोबाय थानाय समावनो बिथाङा गालिनानै गांला बुद्रुलांनानै सिख्लाखौ जोख्लायहैनाय बायदि जादोंमोन। नाथाय बियो दख'ना जिंजों ससे हाबलांबायमोन। फुरा हाबलांद्रायनाय मोनबाला मा माखौबासो नुलाय लांसिगोनदां आरोना हाय लोगोफोर बे भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट बक्सआव लिरनानै खोन्थाहर आरोना। जायफ्रा मोजां मोनदों अननानै लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना गालांदो आंनि चेनेलखौ। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालाम आरो बे नटिफिकेसनखौ अल प्रेसआव थुनानै ला। ओमफ्राय हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालाम। ओमफ्राय आंनि नेक्स्ट भिडिअआव थाबै लोगो मोनफिनगोन आरोना। आं बेबायदिनो मा कमेडि टाइपनि भिडिअ लाबोबाय थागोन आरोना। आरो बेजों लोगोसे हारिनि एबा जों बर' हारिनि गासिखौबो आरोना एभ्रिथिं गासिखौबो सानफ्रोमबो लाबोबाय थानो नाजागोन आरोना। आंनि भिडिअआ बिसिनोसै। मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना डिसक्रिपसन बक्सआव लिरबानो जाबाय आरोना। लिरना हरबानो जाबाय मोजां मोनदों मा मोनदों। एसेनोसै आरोना भिडिअआ। नेक्स्टआव लोगो मोनफिनगोन।